केरियार काउन्सिलिं होननानै बुङोब्ला जोङो थोंजोङै केरियारखौ जोङो नायो। मालाबा जोङो गोबां फरायसाफोरखौ ड्रप आउट जानाय नुयो। क्लास हाई स्कुलाव 8, 9, 10 फरायनानै ड्रप आउट जायो। सोरबा हाई सेकेन्डारि फरायनानै ड्रप आउट जायो। मास्टार डिग्री BA फरायनानै जोङो ओरैनो माने थानानैबो थानाय बायदि जोंनाव गोबां फरायसाफोर दङ। दा दिनैनि समाव AI नि जुग, आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि जुग, कम्पिउटारा रोंखानांगौ, बेजों लोगोसे आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सबो रोंनांगौनि सम फैबाय। दा बेबायदि समाव जों जुदि मोनफा मोनफा केरियार जुदि जोङो बासिनो हायाबा, दा बेनि थाखायनो नैबे केरियार काउन्सिलखौ लानाय जादों। जों मोनफा मोनफा केरियार बासिनांगोन दा। दिनै थोंजों फरायनानै जों साबैसेया थोंजों बेबायदि साख्रि मोनगोन। दिनै गोबां इन्टारभिउ जायो, मोनसे नङा मोनसे स्पेसियेल बियो। दिनै कामान्ड'नि आसाम कामान्ड' माने बेहाय लादों, आसाम पुलिसा कामान्ड' लादों। बेवहाय सोरहा नेसनेल इन्टारनेसनेल खेला गेलेनायनि सार्टिफिकेट दं बेखौ बिनाय जादों आरो बिथांमोनखौनो थोंजोङैबो होनाय जादों। दा बेबायदि मोनफा मोनफा केरियार जोङो नागिरना लानांगोन। सोरबा क्लास 8आव माने ड्रप आउट जादोंब्लाबो दिनै ITI आव गोबां कर्स मोनो, माने प्लाम्बारनि, फिटारनि बायदि बायदि आरो जाय बेसादखौ जोङो लायोब्ला मोनफ्रोमबो माने डिपार्टमेन्टआव जों थांनो हायो। दिनै डिफेन्सआ फैदों, फिटारनि, प्लाम्बारनि बायदि बायदिनि, कब्लारनि बियो। नाथाय जोंनि आखायाव सार्टिफिकेट गैया, जोंनि आखायाव रोंगौथि गैया। बिनि थाखायनो जोङो माने फरायनानैबो थालांनो गोनां जायो। एप्लाइ खालामनोबो हाया जायो। दा बिनि थाखाय जायफोर बिथांमोना बेबायदि दङ, दिनै गोबाङा गावनि जिउ राहाखौ दानो हादों आरो जोंनि फरायसाफोरखौ बिनि थाखायनो खावलायदों। सोरबा मोसानो गोसो दङ, मोसानांगोन। सोरबा खारनो हायो, बारनो हायो, खेला गेलेनो हायो, बेखौ गेलेनांगोन। बेजों लोगोसे एखेबारे हाथ्राबा गाव गावनि चयस, गाव जिउ राहा दानो माजों सर्टकाट जायो। दिनै गोबां सर्टकाट लामा दङ, खिन्थु जों बासिनानै लानो रोंनांगोन। केरियाराव सर्टकाटजों हायो। सोरबा IAS IPS जानो गोसो दंब्ला बेखौ मावनो हायो, गावनि गोसोखौ थि खालामनांगोन, बे एसे गोजौ लेभेलाव जाहैगोन। नाथाय सोरबा मास्टार जागोन, सोरबा प्रफेसार जागोन, बे एसे गोजौ लेभेलनि जागोन। नाथाय जायफोर एसे गाहाय लेभेलनि मेट्रिक पास जानानै दङ बा हाई सेकेन्डारि पास जानानै दङ, दिनै माने आसाम स्किल डेभेलपमेन्ट माने माबाया दिनै बे हाबाफारि लागासिनो। आसाम स्किलनि मोनसे प्रसेस जागासिनो। BTR आवबो स्किलनि मोनसे प्रसेस जागासिनो। गभर्नमेन्टआ बायदि फ्रि अफ कस्ट होगासिनो। नाथाय जोंनि सुबुंफोरा बाहेरायाव थांनानै बेबायदि हाबाफारिखौ लाया। गुवाहाटियाव गोबां होबाय थायो। गोबां फरायसाफोरखौ जों खावलायबाय थादों, कर्स लानांगौ। 3 मासनिल' कर्स, 4 मासनि कर्स, खायफा सोरबा बोसोरसेनि कर्स। बेबायदि कर्सखौ जुदि लादेरोब्ला गावनि जिउ राहा दानायाव खिन्थु गोबां हेफाजाब मोनो। बेनि थाखायनो जोङो केरियार काउन्सिलिंखौ बेखौ लादेरनाय जादों आरो जोङो फैबाय थानाय समाव बेबायदि एक्सपार्टखौ लाबोनानै केरियार काउन्सिलिंनि सायाव स्पेसियेल दिनै ITI आ मा होगासिनो दङ, पलिटेकनिकआ मा होगासिनो, आसाम स्किल डेभेलपमेन्टआ मा होगासिनो, बेवहाय सोलोंबा माबायदिहाय गावखौ फसंथान होनो हागोन बा गावनि जिउ राहाखौ बोरै दानो हागोन, बेखौबो लानानै जों खामानि मावगोन। दा बाक्सायाव बेबायदि हाबाफारिखौबो जों लानो थाखाय बिथांखि लानानै दोनदों। जोनोम सान आरो गुबुन गुबुन गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो जों लुबैयो केक। नंगौ, जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बुब्लिफोराव नोंथाङाबो लुबैयो केक। मोनफ्रोमबो बुब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो। बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्क' HS स्कुल र'डनि वार्ड नं 4 आव दं नोंथांखौ मुहिहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक। गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरनाय गोथाव केक। बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थंआव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 767601351888 8860607313 आरो 880007664009 जानबुं अनजिमायाव सुलादाना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन। अब्ला माखौथो नेना थाखो? जोनोम सान आरो गाब गोनां बुब्लिनि थाखाय दानो अर्डार खालाम बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव केक।